खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ खुनु डिसि खुनु एसपि आरो सोरखौबा ट्रेन्सफार खालामनो हानाय BTCनाव गोहो गैला। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों BTC कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैबारी बिथाङा। थारैनो बाथ्राफोरा बेसेबां सैथो? नंमारगौना थारैनो BTCहा जेबो गोहो गैमारला नामा? नंमारगौ नामा बर'फोरा बिटिआर गोरोबथाजों थगायजामारबाय? नंगौ, थारैनो बेफोर बाथ्राफोरा आथिखालाव साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि गोसो गोरबोफ्राव सिखांबाय थादों। जाय बाथ्राफोरखौ लानानै राजखान्थि आफाद आरो राजखान्थियारि आफाद नङै गोबां सुबुंफ्रानो बुंसोलायनायखौ खोनाबाय थादों। मख'जाथावदि बेफोर गासै बाथ्राफोरखौनो लानानै मैया BTCनि कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैबारी बिथाङा गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिनायफोरखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों दि दानि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा बुंदों दि जों डिसि एसपिफोरखौ जोंनि आखायावनो लानो हाबाय होननानै, नाथाय बेफोर गासैबो थगायजोबनायसो। मानोना बिटिआर सरकारा दासो बिदों आसाम सरकारनाव जे डिसि एसपिफोरखौ जोंनि आखायाव लानो हानाय गोहोखौ जोंनो होनांगौ होनना। अब्लालाय मानो थगायबाय थादों? डिसि एसपिफोरखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहोआथ' बाद हो, सोरबा सासे फिसा साख्रियालखौनो ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहो गैया BTCनाव होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों मानगोनां बिक्रम दैबारी बिथाङा। फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लक सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसाम गण परिषदआ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे दोलोआरि थाखोनि सावरायलायनाय जथुम खुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव लक सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो थादों। जायखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोफोरखौ राफोद खालामनो थांखिजों गोबांथार बायदि हाबाफारिफोर लागासिनो दङ। नंगौ, बेबायदिनो मैया क'क्राझाराव आसाम गण परिषद राजखान्थि दोलोआ दोलोनि आफादगिरि एबा आसामनि मन्थ्रि अतुल बरा आरो दोलोनिनो मावफुं आफादगिरि केशब महन्त बिथांमोनहा बाहागो लाफैनानै दोलोनि मावथि बिथांमोनखौ लोगो हमफैनायजों लोगोसे फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लक सभा बिसायख'थिनि सोमोन्दैबो गोबांथार बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथां आफादगिरि अतुल बरा बिथाङा दायो गोबां गोदान मावथि सोद्रोमाफोरखौ नुनो मोन्दों होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों मानगोनां बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादआ गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। मिथिनाय बायदिब्ला दायो सा सानजा भारतनि मणिपुर रायजोआव आथिखालाव माखासे जाहोनफोरखौ लानानै कुकि आरो मेइतेइ हारिनि गेजेराव दाङाबाजि जागासिनो दङ। थारैनो बे अहिंसानि दाङाबाजियावनो दायो गोबांथार सुबुंफोराबो गावबा गावनि आगोमा जिउफोरखौ खोमानो गोनां जालांबाय। मख'जाथावदि थारैनो बे जाथाया दायो गासै हादोरनाङैनो जेरावबो गोसारलांनो हमदोंसै। हादरनि गोबां दैदेनगिरिफोराबो दायो बे जाथायखौ गोजोन फारसे लाबोनो थाखाय हाबा मावबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। नाथाय दासिमबो सम सम गुबुन गुबुन जायगायाव गोदान जायगायाव बेबायदिनो हिंसायारि जाथायफोरा जाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। फारसेथिं गोबाङानो जिउ बावलांनाय सुबुंफोरनि जिउमाया गोजोन जानो आरो
थाबैनो मणिपुराव गोजोन फैफिननांगौनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय बायदि मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोननाय जादों। जुनमनि राभा थैनायनि सोमोन्दै मोनसे गोनांथार खौरां। नंगौ, दायो जुनमनि राभा थैनायनि जाथायाव गोबां सम सावरायजाफ्लेबाय थानाय एसपि लीना डलेखौ मैया सिबिआइआ सोंनाय फिननाय खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। जों बयबो मिथिगौ एसआइ जुनमनि राभाया लामानि जाब्रबथायाव थैनाय जाथायखौ रावबो गोरलैयै गनायना लानो हानाय जायाखैमोन आरो गासै आसाम नाङैनो बे जाथायखौ लानानै सोमावसारनायाबो जादोंमोन, जायनि जाहोनाव बे जाथायखौ नायबिजिरनो थाखाय गिबियाव सिआइडिनो दायथ' होदोंमोनब्लाबो नाथाय उनथाराव सिबिआइनो बिबान होनाय जाबाय। अदेबानि आथिखालावबो सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जाथायखौ लानानैनो गोबां पुलिस अफिसारफोरनि मुङाबो ओंखारबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादोंमोन, जेराव बेनि गेजेराव एसपि लीना डलेनि मुङाबो ओंखारबाय थादोंमोन। नंगौ, थारैनो मैया सिबिआइनि मोनसे हान्जाया एसपि लीना डलेखौ सोंनाय फिननाय खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय सोंनाय फिननाय जादों बेखौ दासिमबो रोखा मिथिनाय जायाखै। अदेबानि बेनि गुबै बाथ्राया मा जागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन। गोजोननि नोगोर क'क्राझाराव आरोबाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो गोथै सह'आ सासे आसाम पुलिस हमगार्डनि आरो बिखौ चिरां जिल्लानि बासुदेब किनसु मुंनि होननानैबो सिनायथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गोथै देहायाव गोबां जोखोम जानायनि दागोफोर मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे गोथै देहाखौ क'क्राझार शान्तिनगर साखाथियाव गारना गालांनाय थासारियाव मोन्दों। मख'जाथावदि बिथांखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरानो बुथारनानै गालांदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो सानफ्रोमबोनि गोनांथार रादाबफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामो।